भेरगावआव बेसेन नाङाजासे मेगननि बेराम नायनाय बादा खुंदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ गावनि बियाबाव ओनसोलनि सुबुंफोरनो बेसेन नाङाजासे मेगननि बेराम नायनायनि बादा खुंदों। बेसेन नाङाजासे मेगननि बेराम नायनाय बादाखौनो भेरगाव बियाबनि गासै गं 14 बिसिडिसिआव लानाय जादों। बेबादिनो दिनै पश्चिम पटला बिसिडिसि आरो भेरगामि बिसिडिसिआव लानाय जादों। मख'नो गोनांदि बे बादाया थांनाय 19 डिसेम्बरनिफ्राय जागायो आरो बे बादाखौ फैगौ 24 डिसेम्बरसिम लानाय जागोनखौ मिथिहोदों। बयनिसिमबो रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आं बावहरबाय। दिनै जोंनि 32 नं भेरगाव समिस्थियाव जानाय श्रीजुत दावबायसा सार बर'नि दैदेननायाव फ्रिलि आइ केम्प जागासिनो दङ। जोंनि भेरगाव ब्लकनि आन्डाराव 14टा बिसिडिसिनियाव जाबाय थानायलाय दिनै आंनि बिसिडिसियाव गोलैबाय आइ केम्पआ। बेखायनो आं गासैखौबो जेसेबांखिनि जोंखौ सहाय खालामदों बे आइ केम्पिंआव दैदेनगिरिफोरखौ आरो जोंनि आइ केम्पखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय जायफोरा जोंखौ हेफाजाब खालामदों रायजो राजा बिसोरखौ आं जोबोद आंनि गोसो गोरबोयै आं साबायखर बावहरदों। आरो लैहोर फैनानै आंनि खावलायनाया बेनो थाबाय जे लैहोर फैनानै गासिबो गावनि जायहा जेनेबा मेगननि थाखाय प्रब्लेम दङ बेखौहाय फैनानै खोन्थाफैजानो आं लुबैदों। आरो जि प्रब्लेम जादों बेखौ खोन्थानानै जिखुनु जि प्रब्लेम ओंखारदों बेखौहाय जों फ्रिलि थारमाने फेब्रुवारि मान्थआव लांनो नागिरदों। जायहा जेरै उसुबिदा दं बे उसुबिदानि खौहाय खोन्थानो थाखाय डक्टर जों एंगेज खालायखाबाय। बेखायनो जोङो फ्रिलिहै लांनो नागिरदों। बेखायनो दिनै आंनि बिसिडिसियाव आइ केम्पेनिं खालामदों श्रीजुत दावबायसा बर'नि दैदेननायाव। बेखायनो आङो गासैखौबो खावलायनाय थाबाय रायजो राजानिसिम जे गासैबो फैनानै बेयाव हेफाजाब लायो। ओंखायनो आं बेखौनो गुरैयै आं खावलायनाय जाबाय। आंनि बुंनायखौ आं फोरमायनो सानदों जेखि जों मेगननि ट्रिटमेन्ट बा सिकित्सा जों खालामबाय थादों बेयावहाय रायजो राजाखौ जों खावलायनो सानदों जे बेयाव खुनु राव हारि धोरोम बासिलायालासे लोगोसे जों खुनु मोनसे पार्टिखौ जोङो बासिलायालासिनो बयबो रायजो राजाफ्रा गावनि बेमारखौ नायजानो फैगोन होनना जों आसा खालामदों। आरो गावबा गावनि जिथु मेगननि प्रब्लेम बे प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामनानै लागोन होननानै जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि 6360 70020261133 91015363660